दारबो गोलैयो लखिमपुर जोङो सिमलगुरिसिम मोननाय खोनादोंमोन सिमलगुरि ओरै मा गामि दंमोनलाय बेखौ बिक्रमपुर ओमफ्राय दलपा बिथिंजाय जों खोनादोंमोन नाथाय जोंनि खाथियावनो आलुफारा हाबबाय ओरैजाय औगुरि हाबबाय बे बर्डाराव अलरेडि हाबखाबायानो नाथाय जोंनि ओरै अरुणाचल आरो आसामनि सिमायाव दा सिमलागुरि मिलनपुर बे एरिया दाबो जेनेबा जों जेबो मिथिनो मोनाखै दा बेयो जोंनि प्रमद बर' सार आरो दा माखासे दैदेनगिरि जोंनि मावथिफोर बिसोर बिथांमोना दिनैसिम जोंखौ माने जेबो खबर खाथि होआखै आरोना मिथियाखै जों दिनैसिम खिन्थु जोङो बे बिटिआर हाबनाय एबा बड'लेण्ड जानायनि थाखाय जोंनि गफुरनि जेनेबा ओरै सिमानियाबो गोबां माने हेफाजाब होदोंमोन बे जांख्रिनायाव मानोना ओंखाम थफ्ला लानानै गफुराव धरना होदों बबेबा रेल लामायाव धरना होदों नाथाय दिनैसिम जोङो बे जोंनिया जानांगौमोन जि खननैनिफ्राय खननै दा बिटिआर हाबनाय डिक्लेयार जाबाय दाना नाथाय दिनैसिम जोंनियाव दा बर्डार हिसाबै जोंनि बर्डार सिमाखौ खोन्थादों हिसाबै माने जोंनियाव बर्डाराव जानांगौमोन नाथाय दिनै जों एसे दुखु जानानै दं माने जोंनिया जागोन ना जाया बेबायदि साननाय दङ गोसोआव मानो होननानै बुङोबा जोंहाबो बेयाव गोबां सेक्रिफाइस दङ जेनेबा खामानि गारनानै जोङो बे बिटिआर एबा बड'लेण्डनि थाखाय जों नाजादोंमोन मोनसे समाव नाथाय दा गादियाव मोननाय लोगो लोगो प्रमद बर' सारमोना मा खालामदों आरो माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा मा खालामदों बेखौथ' जों दा मिन्थिना मोना जों जाहैबाय ओरैनो खेथि मावनानै जाग्रा सुबुं खेथि मावनानै जाग्रा सुबुंनि थाखायनो जोङो दा जेनेबा एसे एनै ससियेल मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव नुनायाव जोंनिखौ माने दा क्लियार होआखै दिनैसिम मा खालामनो सानो दा दिनैसिम बिटिआर रेकर्ड जानायनिफ्राय खननै बिटिआराव हाबनायखौ दा जोंथ' फार्स्टआव जोंनिया ओरैजाय सिमलगुरि दलपा बिसिम होनाय लोगो लोगो जोङो माने सानदोंमोन माने जोंनिया अलरेडि गेजेरावनो दङ गेजेरावनो दं हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन खुसिबो खालामदोंमोन माने जोङो फालिदोंमोनबो माने जोङो बिटिआराव हाबखाबाय होननानै फालिदोंमोन नाथाय दिनै जों माने गोसोआव गोबां साननाय दं माने ना जोंनि दैदेनगिरिफ्रा मा सानदों मा खालामनो सानदों जोंनि बागै माने बर्डार एरिया अलरेडि जोंना अरुणाचल बर्डार ओरैजायबो आरो लामा सामानि गोबां प्रब्लेम दङ जोंहा बर्डार हिसाबै जोंखौ नायस'ना सरकारखौ मा खावलायहरनो सानगोन आं सरकारखौ बेखौनो खावलायनो सानदों मानो होनोब्ला हेमन्त बिश्व शर्मा सार CM जोंनि आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि प्रमद बर' सार आरो माखासे बर'नि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायोदि जोंनिया जोंनिया हाबनांगौ अलरेडि जोंनो बड'लेण्ड जायोबाथ' मोजां जोङो आरो मोजांसिन मोनगोन नाथाय बड'लेण्ड मोनाखै दा बर्थमान बिटिआराव जों हाबोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन आरो माखासे बिटिआर हाबैनि सिगाङावथ' जोङो जेरै दा बिटिआर हाबनाय गामिफोराव जेरैबायदि जादों ना बेबायदिनो जोंबो दा बिदिनो दङ आं नुनायावथ' इसेबां मानि जोंनियाव दा गोदान जों दा इसेबां मानि मिथियाबो माने जोंनाव हाबखायाखैनो अलरेडि जोंनियाव गामियावथ' बेखौ बुंदों आरो जेनेबा गारि मटर सालायनो हायाखैमोन बिनि सिगाङाव जिबायदि जादों दाबो आंबा बिटिआर हाबनानैबो बेबायदिनो दङ डेभेलपखौथ' आं एसे गोख्रै जानाय बायदि नुवाखै आरो बे समाव जिहेतु FRCनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो दे जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो जोंथ' जेनेबा जोंनि मादार फादार जेनेबा बिमा बिफाया आरोना बिमा बिफाया हानि थाखाय गोबां नाजाबोबाय गोदोनिफ्रायनो नाजायै दिनैसिम माने माखासे खाथि एरियायाव रानलांजोब्बाय नाथाय जोंनियाव रानाखै बेखौ आङो जेनेबा जोंनि मानगोनां CM सार हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि दैदेनगिरि बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ बेखौ खावलायो जाहाथे जोंखौ नासायालासिनो हानि सोमोन्दैआव नासायालासिनो जोंनोबो हाखौ जुदि खाथियावल' होनानै जोंनि ओरैजाय अरुणाचल बर्डार साइडथिं मानि थाखाय होआखै गेजेर होदों खिन्थु जोंनियाव सिमलागुरि ओरैजाय मिलनपुर ओरैजाय गेजेराव आरो माखासे दंबावो गामिफोर बिसोरखौ होआखै बेखौनो खावलायोदि आङो जेनेबा